ख्रिस्टियान जानानै ख्रिस्टियानफ्राबो बैसागु मानियो नामा? ख्रिस्टियान जानानै बैसागु मोसाहैयो नामा नोङो नोंनि न'आव? सासे ख्रिस्टियानानो मैया आंखौ कमेन्ट हरदोंमोन, दाबो गोसोआव दङ। आं ससे बुंगोन र'। दिनैहाय क'क्राझार जिल्लायावबो डन बस्क'आवहाय बैसागुखौ लानानै सेलिब्रेसन दसेब्लाबो खालामनायखौ नुनो मोनदों। मानगोनां जोंहा सार जाय नोंथांमोना गोबाङानो मिथियो, इस्लारि होनोब्ला पंकज इस्लारि बिथां सारमोन आरो बिथांमोननि दैदेननाय बेखौ होग्रोनां। Apa ni Malik? Onendira ni Malik. Ajlem kacya, onendira ya. Bidik. मानगोनां बिथांमोनखौ फारियै जाहाथे खुलुमो आरो बैसोगोरा बिथांमोनहाबो जाहाथे उन्दैफोरखौ अननाय होयो। बेबायदियैनो जोङो बोथोर गोदाननि जोंनि हारिनि अनलायनायनि दौलेंखौ गोरा खाबथानानै लाखिबावनि। नोंथांमोना भिडिअखौ नुनो मोनबाय। बे जाहैबाय क'क्राझार डन बस्क'आवहाय दसेब्लाबो नैबे बैसागुनि माने नुथाय। जिखुनु जा गोबां खोथा बुंनो हागौ। बै बुंनायाबो आंखौ बुंहरनाया बैसागु मोसाफैनायाव ख्रिस्टियाननियावनो बैसागु मोसायो नामा होननाया, बेबो ख्रिस्टियानानो मानसिया। आं फंसेल' खोथा बुंगोन, बाव बैसागुआव ख्रिस्टियान बा हिन्दु गैया। बे मोनसे बर'नि कालचार बा हारिमुसो, बोसोर गोदानखौ लोब्बा लाखिनानै बरायनाय। दा बिदि होनलायनो जों साबजाथाव जाया होननानै आं सानो। जायखि आंनाव मोसाफै माफै बुंनो दरखार गैया। नोंनावथ' मोसाहैयाखैना जाय बुंदोंमोन मैया। बेबायदि आरोना। जोङो मिलायनांगोन, समजों लोगोसे सोलिलायनांगोन। हिन्दु जा ख्रिस्टियान जा सोरबायानो जा, नाथाय जों बर'सो नालाय माखौथो जों हारि होनबाय थायो। बे आरो आंनि बुजिनाया। आंनि बुजिनाया गोरोन्थिबा अननानै कमेन्ट खालामनो हागोन।